मेम्बार श्री रमेन बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंजोंनो लोगोसे दंबावो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि महिबुल इस्लाम बिथाङा गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय थाबाय। जोंनिनो बे 11 नं बावखुंग्रि समस्तिनि सिङावनो जे जोंनि बिजाथि हिसाबै मोननो हागोन बा मोननो हानाय जोंनि बायद' उदांस्रि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंजोंनो लोगोसे नुजाफैनो हाबावनाय जोंनि गेजेराव लिलि ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। लिलि ब्रह्म दा एसे दहाय गैथ'वामोन बायद'आ दासो सफैदों बिथाङा नै गावनि सिनायथिखौ लाखिफिननो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयैनो जोंनाव सफैनो हाबावनाय बिनिता मिन्स जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। जइन्ट सेक्रेटारि आरो टेकदार बसुमतारी बिथां अर्गानाइजिं सेक्रेटारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बिनुमी सांमा एजुकेटिव मेम्बार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो श्रीजुत जगदीश बसुमतारी सार आरो लोगोसेयैनो मा होनो इंट्रोडक्शन अफ एजुकेटिव मेम्बार जे प्रवीण सर আমার এইটুকু মানে নিজের সেটা কিন্তু প্রিয় বলে আমি অনুরোধ জানাবো। आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव सफैनो हाबावनाय भाइस प्रेसिडेन्ट नाइसां वारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसेयैनो सफैनो हाबावनाय जोंनि गेजेराव मोनाबिलि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंनि गेजेराव लोगोसेयैनो सफैनो हाबावनाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट मइनुल हक बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंजों लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट श्रीजुत पुरेन्द्र सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आरो जोंनि गेजेराव नुजाफैबावनो हानाय लोगोसेयैनो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लोगो प्रेसिडेन्ट बिथां मिस अन्जलि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायनाय थाबाय। नाम আছে